लावथियाव जावनो थाखाय नै नावा लानानै फैबाय, माने पिकनिक जाग्राफोर। है सादारा बिदि जायो दैफारा एसे। हेलौ रायजोफोर, दायो जोङो थांगासिनो दङ गोबावजों लावथि। बियार लोंनो ना विस्कि लोंनो, सिन्था गैयालै अर सायनो ना खम्बल जोमनो। गोबावजों लावथि नै बेजों गिदिंनांगौ आरोखि। लावथिया बिनिफ्राय साफा खानै ओरैनिफ्राय फैबाय सामथायबारिनिफ्राय, ओमफ्राय साहानिफ्राय लावनिफ्राय, ओमफ्राय जों गिदिंदो लावथि नै ओरै गिदिंलांनांगौ। लामाया साफा खासैनिफ्रायनो लामाया ओरैबायदि साफा जाबाय माथो। नै गोबावजों फैदोंमोन आं दिनैहाय, एकदमबारे साफा स्लिम स्लिम। मा लांनो फैदों नोङो बेवहाय? सिथ्ला सिबनाय बायदि। खोनानो मोन्दों बेयावहाय जोबोर जुस पिकनिक स्पट बानायनो थांगासिनो दङ लावथियावहाय दा। ए गेटआवनो गेटआ गेट। बेखौनो नायखो। नाय दिन्थियो दिन्थि। मा लिरदोंमोनथाय मोजां सिनायासै स्पिडनाव फैनानैहाय। नैबे जाबाय कारेन्ट बानायग्रा जाहैबाय। बा। नामायावसो नामा? देलायहोनाय होनदों। बे देलायहोगासिनो दं नै गाहायावहाय वा। बैयाव I लाभ लावहाथि होनना लिरहैगोन जोंनि गेजेराव। हाब लाइफां नाव जावलायदों हनै बेयावहाय I love दंखायोद्रा हनै। नायलांबाय थादो रायजोफोर। देग्लाय बिराद जोंब्लाव माब्लाव साजायगोन नो लावथिखौहाय, बेनिखायनो जोङो नायखावनो फैदों। नावबो हानगासिनो दं हनै माथो। अ बाप बाप बाप, लावथियाव जावनो थाखाय नै नावा लानानै फैबाय, माने पिकनिक जाग्राफोर गाखोग्रा बियो। गाखोग्रा। गाखोग्रा देलायहोबावगोन खोमालै। देलायहोगोन। र' বাহ, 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 বাহ। আৰু নামাত লৈ যাব লাগে নেকি? আৰু নামাব লাগে নেকি? बेजोंनो पिकनिक जाफैग्राफोरखौहाय नैबे दैयावहाय बेरायहोगोन जाहैबाय। नुबाय नुबाय दैखौहाय लावथि बेयो लावथि। ओइ जिसिबिजों दंफां बोखांना जायोमोनलै। নাই নাই বোলে। বাহ বাহ, खारहांबाय खारहांबाय लागाव। है थिखादारा बिदि जायो दैफारा एसे थिखादारफ्रादि जायो। दैगासै दा। औ बोलो हो। ओइ आथिङा। आयै एफा गिदिर ओमफ्राय मेसिनाबो। बाय बिजौर न'खराव जानानै बे। एफा गोलाव नाव। मेचिनजोंसो जावदों जाहैबाय, मेचिनानो गोगोम दंखायो बेयाव फिटिं खालामखानायखा नाव सावनो। बोरै लिरसिना। নাওখন ডাঙৰ ন? যা, গাড়ী যা। जाबाय दे, हाननो हाबाय। बे दैयावनो बेरायहोगोन जाहैबाय, बेसेबांबा गिदिर एरिया। नै नाथ' नाबो हमो, लोरगिबो थुनो हायो माथो। डाइरेक्ट दैयाव गारख्लायखानायसै आरो। पिकनिक जानो फैला सोर सोर गाखोनानै बे नाव, पिकनिक जानो फैला सोर सोर बे नावआव गाखोनानै दैयाव बेरायनो गोसो दङ, कमेन्ट खालामखादोसो। ओइ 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 ओइ, गाहायाव मानसि थांनांसिगोन। जाबार दे। ओइ जाबाय रा जाबाय, बेजों ओरै बोखिनानै जाबाय रा, ओरै बोखिनानै जाबाय। डाइरेक्ट दैयाव थांबाय बे। ओरै बेखौ अ जाबाय दा। बिलि बारसो जाहैखाबायना। दासो लाबोदों बेखौ। एकदमबारे बुरलुंबुथुर दैमायाव ना हमग्रा नावसो आरोखि बियो। बेनो जाहैबाय दैया नाव जावगोन ना बोख्लायगासिनो, दाबो बोख्लायनो हायाखै आरो। बिराद गिदिर सुइस गेट बियो। आरो नैबे सुइस गेटनिफ्राय हौरै थांनाय दैजोंहाय बेखौ कारेन्टबो बानायनाय जायो दै। बेयाव कारेन्ट बानायग्राबो दङ, दैनिफ्राय कारेन्ट बानायो आरो। गोबां मानसियानो मिथिया जानांगौ। दा बे पिकनिक स्पट अपेन जायोब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरो पारमिसन लानानै। बै कारेन्ट बानायग्रा बै बिल्डिङा हनै ओरै दै लांनायजोंहाय बे दैया ओरै थाङो आरो। दैजोंहाय फांखा गिदिंनानै बेयावनो बोरै बोरै कारेन्ट जायो, इन्जिनियारफोरसो मिथिसिगौ। दाबो बोख्लायनो हाया नावानो, खुवा खुजेनबायानो। आधा घन्टासो जाबाय, दाबो हाया। मोनहैबाय मोनहैबाय दै मोनहैबाय। ओइ थांबाय थांबाय एबार। ओइ ओइ जाब्राया बोखारदों नै, जाब्राया बोखारियो। थांबाय थांबाय, गिसे गिसे। बे दुरुङा लाखि नङा दा हगार हरजोब सनो। दुरुंखौ खिथें गारखो हरजोबबायसोमोन, नङाब्ला नावा गेजेराव खानानै थाहैगोन। माथो सांग्रां बानायफामनांगौ जायो फोरोंग्रा। बेखौ हिनजाव गोदान बायदि साजायबावगोन नावखौ, एकदम खालार फुनानै फिरफिला बिबार माला बायदि बायदि होनानैहाय। गाखोजेनबायानो। माथो नावानो गंसे नांबावगौमोनलै नावा। होबाय। খেল থাকিতো নহ'ব, সেই যিটো প্ৰফাইল দি আগুৱাব এতিয়া কোনে লগাব পানীত, কোনে নামিব, লগাব লাগিব, লাটটা খুলিব লাগিব। এই যিটো আপোনাৰ কণ্ট্ৰল কৰে সেই বস্তুটো লগাব লাগিব, তাহলে আপুনি ষ্টাৰ্ট দিলে। आंबो गाखोनायनि एसे। सिर सिर वा ओइ आसोला फांखाया बिसोर। ओइ एफा गुसुंजों जावलांजायो। दै गेजेरावसो थांसै लावथि गुसुंजों। मानो हरना मानो आद्रांगौ जायो। होलांसै आरोखि दै गेजेराव। नाङा बेयाव खानसैब्रा दिरुङा बेयाव खानसै। बोरैबा हनै जों गाखोजेनबायलै खिन्थु। পানী সোমাই আছে না? गाखोजेनबाय जोङो। सोर सोर गाखोनो गोसो दङ लावथियाव बेरायला गाखोनो मोनगोन रायजोफोर। हिनजाव गोदान बायदि साजायबावगोनसो बेखौ, हिनजाव गोदान बायदि। ओइ दैयावहाय बबाव थाना लोंग्रा जाहैबाय इयो गोमनो ना माबानायाव। जों गाखोजेनबाय आरो बेखौ खालारजों साजायफबबावगोन, फिरफिला बायदि बायदि लागायबावगोन। मथरफ्राबो मोनहांजोबनो गासैनो सिटिं खालामजोबनांगौ आरो। ए नाव मालिकआ बिसोरनो। नङा। खै तारिखे হ'ব? नाव लाबोग्राफ्रा बिसोरनो होनदां। ভাৰী মানুহ আছে। माब्लानिफ्राय जावजेनगोन नोंसोरनिफ्राय? ভাঙে। साननैसोनि उनावनो मावनाय जासिगोन। गाबोन बेखौ एसे साजायनांगौ दं नालाय। ভালকৈ চেটিং কৰি বনাই দিব লাগে। नावखौ देलायहोबावगोन ना? তাতে কেইটামান তক্তা আছে আমাৰ। एसे मजा मोननांगोन ना ঠিক गाखोग्राफ्रा। আছে, পেইণ্ট কৰিলে ভাল ধুই চাফা তাফা কৰি। फैनो हागोन, गाखोफैनो हागोन। তাৰপিছতে সেইটো আপোনাৰ लावथियाव। ষ্টাৰ্টিংটো লগাব লাগিব। दैजिरि पिकनिक स्पट नामा एबारनि नामा? दैजिरि पिकनिक स्पट लावथि। देन्जार साजायगासिनो दंलै लावथियाबो नै पिकनिक स्पटना। आङो बेयावहाय जोंनि लोगोफोर नाव बोख्लायनायाव फैदोंमोन आरो बे दै दिमोलावहाय नाव जावगोन देग्लाय पिकनिक जाग्राफोरनि थाखाय। बा बिबारजों साजायजोबथारदों नै ना लावथि नै। माथो बारजों मावखो ना माखो, गुलुब गुलुबसो मावगासिनो। एसेथ' मारैनो आदसा लहासो खानसो मावगासिनो बेबायदि साजायदों आरो साजायगासिनो दङ। माला अपेनिं जागोन मिथिया। नैबे बिफां बारि दसे बिफां बारि जाहैबाय बियो जिरायग्रा। नायदो सोरगिदिंनो।